Hello friends, welcome back to my channel. दिनैनि भिडिअआवबो जेबो खन्थाइ लानाय जायाखिसै आरो दिनैनि भिडिअआवहाय सासे नानिखौ माने मोसानो फोरोंनो थाखाय आङो लेंहरदोंमोन। ओमफ्राय दा मेथाइयाबो जोंना जियाव सोलोंदोंमोन बेथ' जायासै नालाय, ओमफ्राय गथ'आ अलप आपसेट जानायखाय आङो बे सल'खौ दामनानै गथ'खौ अलप मोसानायखौ नायग्रोबाय आरोना। बिनि उनावहाय बे गथ'खौ आङो बे सल'आवहाय मोजाङै फोरोंसिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो। फैदो अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि। जायाखै आंनियानो जायाखै गथ'ना जि मोजां जायो आंना जाथारा जायाबाबो आरोना। रंजादे आगैमोन सनाथि रुफाथि मोसादे आगैमोन मोनबारि बिबारि सेरजा सिफुंनि हे रैसुमै देंखोजों खाम जथा जाबख्रिंनि हे रैसुमै देंखोजों बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम बागुरुम मोदोमानो जाथारला सिखारख'नो हायाखै। मोनबारि बिबारिमोन ओइ सनाथि रुपाथि हे मोनबारि बिबारिमोन। मावनाय दांनाय जाब गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो। मावनाय दांनाय जाब गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो। रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना। स्टेपखौल' आङो सिखायगोन बैसागु मोसानायनि लासै लासैनो। बेनिफ्राय जेब्ला कमप्लिट जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय फांसनाव मोसानाय। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय आरो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं।